वेलकाम टू हायनारि विलेज जायखौ जोङो बयनिफ्राय साबसिन गामि होननानै जोङो सारा चिरां डिस्ट्रिक्ट हथात बिटिआर ओनसोलावनो जोङो मिथिनो मोनो। दायो आङो दंफैयो हायनारि जायखौ जोङो बयनिफ्राय साबसिन गामि होननानै चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो मिथिनो मोनो। चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा नाथाय सारा बिटिआर ओनसोलावनो हायनारि होनोब्ला जोङो बयनिफ्राय साबसिन गामि क्लिनेस्ट विलेज होननानै जोङो मिथिनो मोनो। दानो आङो बे बयनिफ्राय साबसिन विलेज बे गामिखौ नोंसोरनो देखायलांगोन। दानो बे खासिक'त्रा नैबे नेशनेल हाइवे बियो नैबे नेशनेल हाइवेनि साखाथियावनो दङ जोंना हायनारि गामि। जोङो दानो बाहाय जों मा जिनिस दं मानि थाखाय बेनिफ्राय साबसिन गामि बियो मोनखो जोङो बेखौ दिनैहाय नोंसोरनो देखायलांगोन।